हालेवो मोसौ मानैजोंसो आनिफ्राय ओरै होलाङो एल'नायलाय मा एल'यो खांख्राइखौ बिथाङा बियो आंनि आदा एल'ग्रा आदा नो बिथाङा जाबाय आंनि फंबाय एल'ग्रा एल'राम जाबाय एल'राम जाबाय बियो Hey brother Ilogra, good morning le. Good morning. जोंना फंबाय इल'ग्राया आंखौ लांनो फैबावबाय गावसिनाव आलासि जानो दाउला खासि सिथार होखाबाय जाहैदों दिनै इल'ग्रा फंबायनि साहा बागान राबार बागान अमा फार्म गासिबखौबो देखायजोबनोसै ना बेनिफ्राय उनाव दाउजिंआवबो बेरायहैगोन जोङो दिनै सान्दा दैयाव ना दामाम गोजौ हाजोआ वाव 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 दाहाय जागोन ना ओंखाम जाग्रोनोसै बेनिफ्राय बेरायलाबायनोसै ओमफ्राय जोंहा फंबाय इल'ग्रायानो गावनि बाइकखौ लानानै फैदों जोङो दा इल'ग्रा फंबाय न'आव थांग्रोनोसै बेनिफ्राय माखासेखौ नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो जाहाथे नोंथांमोनहा इल'ग्रानि फार्मफोरखौ नुनो हानाय बायदि जोंना इल'ग्रा फंबाया नैबे गामिनि दखानाव साहा लोंनो एसे लाखिबाय जोङो एसे साहा लोंलांसै जाग्राफ्रा फेक्टरि केक बान बायदिना सावा नामा औ सावो दाबो स्टार्टआनो जायाखै नामा दखाना जायाखै नै दासो फैदों खामानिफ्रानो न'आवबो खामानि जायो थान्दा नङानो थान्दा लोंनायनो सान्दासोलै सान्दायासो मोजां सान्दाब्रा औ सान्दायासो मोजां थान्दाखौ सान्दा होनो रावा फुथियाना गावसिनि फुराना गामि होनदों नामा बियो ना बरामजुलिनिफ्राय 4 नाम्बार आमजुलियाव खारलांबाय 15 years जाबाय जाहैदों खारलांनाया दाबो दं हाफोरा 2007 खारलांदों हाफोरखौ फानलाङाखै गय बागान दंथारो गोगोमनो मालदार इल'ग्राया खम नङा फुरा गामियानो जाथि खुरमाजोब जों नैबे साहा लोंनाय मादै बिसिनिबो खुरमा जायो गासिबो बेबो ना खुरमाजोब जाथि खुरमाजोब गासिबो हालेवो मोसौ मानैजोंसो आनिफ्राय ओरै होलाङो एल'नायलाय मा एल'यो खांख्राइखौ बिथाङा बियो आंनि आदा एल'ग्रा आदा नो बिथाङा जाबाय आंनि फंबाय एल'ग्रा एल'राम जाबाय एल'राम जाबाय बियो बिथाङा बियो थाथा फंबाया जाहैबाय नापिट खालामो खानाय सिनो आरो बोरै हालेवनायाबो एल'यो जोङो दा इल'ग्रानि राबार बागानाव दंफैयो मा मावदों माबा अमा अग्रं बानायदों अमा गग्रा इल'ग्रा मोनहा अमा फार्मखौ बाहाय लाबोसिगोन जाहैदों नै न' लुगासिनो अमा फार्म बिराद बुरजा गोलावथार सिस्टेमेटिक खालामथारदों माथो बुरजाथार माथो इल'ग्रा नोंसिना अमा फार्मा माथो गोलावथार लाबोसिगोन ना बाहाय गासिखौबो बे जाखांजोबबासो ओमफ्राय साहा बागानाबो बाहायनो दं खाथियावनो दस्रायावसो ना दस्रा जायगायाव आरो राबार बागाना बहाबा दंबावो गैला बेनो ना माबायावसो हाजोआवबो दङ दाउजें खाथियाव होनबाथ' नायनांसिगोन होनबा राबार बागाना बाहायबो दङ आरो दाउजें खाथियावबो बेयाव बुन्दा-बुन्दि थागोन आरो गामिनि जाबाला बे रुमाव दोनसिगोन आरो ना बे रुम दङ बेफोराव दोनसिगोन आरो होनबा बाहाय बुन्दा-बुन्दि एल' होसिगोन आरो ना एल' खांनायनि उनावहाय नैबाय दोनसिगोन आरो मा होनो खैला हेड मिस्ट्रि बर'आनो ना मोजां दे बर'आनो मावनो रोंदों मोजां राबारा माबायदि गोलैगासिनो दं बिफांनिफ्राय
गसरगासिनो दङ बेबायदि हायो हानायाव मोजाङैनो रोंनांगौ स्मार्ट जानांगौ नङाबा लस जायो आथायानो गवा जाहैदों जों दा अमा फार्मखौ नायनोसै फिसा फिसा देरफुहांनाय मा अमा होनो बेखौ मादै हेमसियार माबसे दङ ओरैनो हटेल 50 नि बारा ना दहाय नोंथांमोनहा नुनो हाखाबाय गोदान लुगासिनो दङ फार्म हाउस बेखौ गासिबो हरैहाय लांजोबसिगोन बेयो दिखुरा ना देरफुहांनाय ओमफ्राय गिदिरा बैहाय दं नामा ए दे एसे नायनोसै फिसा थाबाय आरो ना फिसा होसिगोन मानैबो माथाम दङ ए आलदा आलदा दोनदों फिसा थानायखौ फिसा जासिगोन जाहैदों ओरैजायबो दङ नै फिसा थानायजोब नामा बे गासिबो फिसा थाजोबनाय जाहैदों अमा फिसा फाननानै गोबां थाखा मोनगोन होनबाथ' नै बेहाय दंखायो अलरेडि फिसा फिसा बाहायबो अलरेडि दङ अमा फिसा गोलाव गोलावथार स्लिम मादै बिसोरनो मा आदार जाहोयो गद्रेज कम्पानिनि बिग फिटखौ जाहोयो ए मानि आलदा दंखायो आरो ना आदार गुन्दैखौ होआ ना बिसोरनो गुन्दैबो होजायो सम सम होजायो बे गावसोर जाग्रा आदारखौ होयोबा थाब देरो आरो ना होमबाथ' आदारखौ नायनांसिगोन माबायदि बिसोर जाग्राया आंबो नुफेराखैमोन जों दा नायसिगोन आदारखौ गद्रेज कम्पानिनिनो ए ना गोरान आरो गार' मिक्स खालामनाय ना माबाफोरनो जाहोग्रा बायदि मा होनो सैमाफोरनो जाहोग्रा बायदि ना बेनो 50 केजि थायो नोंथांमोनहा नुखाबाय एक पेकेटाव रायजो राजा नोंथांमोन फिसासो इनभार्टारजों सालायनो हायो जाहैदों आरो जेनेरेटरजोंबो सालायनो हायो कारेन्ट नांलायलाया जेराव मोनो बाहायनो सिखोनानै लांनो हागोन बेसेबां केजि बियो 40 केजि दङ बियो 40 केजि वा गिलिटार माथो नायनायावलाय फिसा नाथाय अजना गिलिटार बुस्थुआ अजन नङाबा बेयो होख्रेमनो हाया नालाय मोजांलै मोजां जों बर'फ्रा बेफोरबायदि फिसा फिसौ बिजनेसफोरखौ मावनानै जायोबा नुवाखै माबायदि रां खामायनो हागोन बिराद हाथाय बाजार दङ जायगा टाउनफ्रावबो जोंनि बर' मानसिफ्रानो मावजोबनांगौलै बेफोरबायदिखौ नै मेसिनखौ नायनानै लादो ओरैनो बेसेबां लायो 55,000 लानाय 55,000 नोंथांमोनहा बिनि रांखौबो मिन्थिनो हाबाय बिनि बेसेनखौ 55,000 जाहैदों जों बर'फ्रा मावजोबनांगौलै होमबासो बायह्रानिफ्राय फैनाय मानसिफ्रा खारजोबगोन ना जों दा बयबो खुसेर बिदै लोंनो नागिरबाय बयखौबो लोंहोगोन दा हेल'ग्रा बयखौबो लोंहोगोन हो खुसेर बिदैया दा लोंहोआ सोर माथो लोंहोयो होनदों नेनानै दं गासिबो खुसेर बिदै बर'नि फेरेबनाय खुसेर बिदै एल'ग्रा बयखौबो लोंहोमानोसै ना बयखौबो फ्रि वाव 50 जाहांदोंसैना बेहाबो जाहांदोंसै आरो फैबावबाय नै एल'ग्रानि पार्टनार आरो दंबावो ओरै एल'ग्रानिया रिपन दैमारि दाख्लै आंजों एल' हैफादोंमोन फंबायाबो एल'ग्रानि पार्टि औ जिरग्रायाबो मोजांथारनाय माथो सिखाया डाबल ना वा गेजेरजोंबो आरो जिंजोंबो खेबसेनो फ्रात मोजांलै जों बर'फ्रा बेफोरखौ मावनानै जानो रोङोबा गुबुन जायगानिफ्रायसो फैयै खामाय लांगासिनो दङ जोबोद गोजोननाय मोनबाय जोंहा एल'ग्रा बिथांनि लोगोबाव जोंहा ब्रादाराबो खानाय सिनो दा आङो एसे दारिखौ एल' जानोसै एल'ग्रा बिथांनि लोगोजोंबो ना ब्रादार मा नाम नोंना आंनिया नब दैमारि ना
बे आमजुलि 4 नाम्बार हाथायावनो बर'फोर गोजाजोब खानाय सिनग्राया जोबोद गोजोननाय मोन्दों बेबायदिनो दाब दाब हाथाय बाजार जेसेबांखि जायगा दङ जुदि जोंनि बर' हारियानो जुदि बिदि खानाय सिननाय दारि हनाय बिदि खामानिखौ लायोबा जोङो जोबोद मोजां आरो जोंनि हारिया जौगाखांगोन दे एसे एल'नोसै बिराद गोजोननाय मोनबायलै दिनै आरो बर'जोंनो दारि हजानो मोनबावबाय जोंनि क'क्राझार टाउनावबो थांनो हानांसिगौ आरो अदालगुरि टाउनावबो थांनो हानांसिगौ अदालगुरियाव एटलिस्ट बांखानानि दङ दा ओरैनो बेसेबां बोसोरसो जाखो ब्रादार बे खामानिखौ मावनाया आं बे खामानिखौ मावनाया 20 बोसोर जाबाय 20 बोसोर 20 years जाबाय मामुलि नङा बेनिफ्राय माबायदि सोलियो ओरैनो गाज्रि नङा मोजाङैनो सोलियो बर्तमान बेनो जाहैबाय सान्दुं नाङा अखा नाङा ना सान्दुं नाङा अखा नाङा रुम सिङाव थानानै गासै खामानियाबो खस्थ'आलाय थागोन एसेब्लाबो थागोन बेफोरखौ गासैखौबो जों सहायनांगोन दा जों बर' हारिफ्रा बिदिनो खामानि गैया होननानै गुबुन स्टेटफ्रावसो खारलाङो जुदि बेफोरबायदि खामानिखौ लानो हायोबा बिराद मोजां ना सिकिउरिटि गार्ड मावस्लायस्लाय दस्रा स्टेटआव थांनानै सिकिउरिटि गार्ड मावस्लायस्लाय गुबुननि बान्दा जास्लायस्लाय गावनो माहाजोन गावनो मालिक ओमफ्राय बेजों आरो मा मावफादेरबावो ओरैनो बे खानाय सिननायजों लोगोसे आं बे खानाय सिननायजों खामानिजों लोगोसे उदालगुरि MS उदालगुरि इन्डियान गेस सार्भिसनिफ्राय साब काउन्टार फिसा दङ फिसा काउन्टार दं होमबाबो गेसनिबो साप्लाइ खालामो नुवाखै मोनसे बिजनेसजों लोगोसे आरो दस्राबो मावदेरबावबाय लासैनो मानो होनबा नोङो इनकामा जालांसै नालाय इनभेस्टमेन्ट खालामलांनो हानोसै आरो माने नोंहा थाखाया खामायलांखानोसै नालाय मिनिमाम 30,000सोआथ' फैखायो जेनेबा मिनिमामा ओरैनो मासाव मिनिमामसो बिदिनो नोङो मास मोनफ्रामबो थाखा मोनलांबाय थायोबा नोंना केपिटेला बारायलांसै नालाय नोङो दस्रा खामानियावबो इनभेस्टमेन्ट खालामनो हाबाय दा जोंना ब्रादारा नुवाखै गेसनिबो एजेन्सिबाव नङा होमबा बे खानाय हानायजों बांद्राय माहाजोन जायाब्लाबो आरामसे माने थांना थानायनि राहा हिसाबै मोनजालाङो थेंक इउ सै जोंमा फंबाय आलासि जानो लेंहरनायनि थाखाय माबार जोंमा बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो एसे एल'नानै होदो 50,000 साबस्क्राइबार जानाय लोगो लोगो बेयो गावनि बिसि गावनि फिसा गावनि न'खौ देखायजोबगोन जाहैदों दा देखायथ'वा 50,000 जायागौ माने बेनिखायनो जोंमा बसुमतारी इउटुब चेनेलखौ माबार एल'ना हो ना एल'नांगौ ना एल'नाङा जों दा एसे जानायाव गोसो होनोसै अमा बेदर दाउला खासिखौ जागोनसै ओंखाम जानायनि सिगां दाउला खासि अमा बेदर ना एवनाय दालि जहल पापड़बो दङ आसार दं जाथ'नो हाया जाखांबायलै पुरा गेन्द्राद्रा जाखाबाय नै उदैया देरदों खमायनायाथ' गैया जा गोथाव जाखाबाय जोंना जोंमा फंबाया जाखांनानै गरम मोनदों बिराद गरम बोथोराबो गरमथार दिनै देवदागुरियाव बिराद गरम जेरावबो गरम दा गरमनि बोथोर नालाय दा भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै थेंक इउ सै आलासि जानो लेंहरनायनि थाखाय दाउला खासि अमा ना गोथाव जाहोनायनि थाखाय ना माबारनो साबस्क्राइब खालामनानै 50,000 फोजोबनानै होदो माबार ना जोंमा बसुमतारी चेनेलखौ जाहाथे नोंथांमोनहा बयबो बिनि बिसि फिसा आरो न'खौ नुनो हानाय बायदि बिल्डिं गिदिरथार थाला मोनब्रै मोनबासो बिल्डिं न' दा देखायथ'वा रावनोबो ना गोजोनथोंसै बयखौबो नोंथांमोनहा बयबो साबस्क्राइब खालामदो आंनिखौबो आरो जोंमा बसुमतारी फंबायनिखौबो जाहाथे जों मोजाङै मोजां आवगायलांनो हानाय बायदि आरो बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हानाय बायदि गोजोनथोंसै जय बर' हारिनि